Tani kere hampa sitak solong. Het teke beya lage o. হলে অনা হৈছে আৰু বৰ্তমান সময়ত কোকাকোল পৰিৱেশ এই ধনঞ্জয় টাইডৰ বাসগৃহত Hello Snapper, good afternoon. आङो नोंथांमोननो मोनसे गोनांथार खौरां शेयार खालामनो फैलायबाय Snapper. दाथ' बयबो ससियेल मिडियायाव नुखाबायानो जागोन बेंगलराव दि जोंनि आसामनि 3 हौवासा गथ'फोर रुम मोनसेयावनो दि थैनानै थादों बे जाथायखौथ' नोंथांमोनहा बयबो मिथिखाबाय जागोन दा आंबो बेनि फारसेनो एसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोखि सेंग्राफ्राबो उन्दै-उन्दैसोमोन बारा बैसोनि नङामोन सिबायफोर माबा क'का-कला माबा कम्पानि माबायाव मावहैदोंमोन होननानै खोनादों आरोखि मा जानानै थैमारनाय बेखौथ' दासिमबो मिथिनो मोनाखैना आंनि बायदिबाथ' माबाफोर मोनसे मोनजासननानैसो थैनाय बायदि मोनदोंहाय आङो नङाबा बोरै 3 गाहाम बेबायदि थैनो दे 3बो समानैनो बेबायदि बोरै थैनानै थाखो असम्भबबो मोनदों आरोखि आङो ओमफ्राय मुलि मोनजासननायबाबोथ' सोरबा सासेया एसेसो माबागौमोनदां बेबायदिबो मोनदों आं ओमफ्राय दराबो खिरखियाबो फांथेजोबबावनायसोनो मा जानानै थैदों जाखो दे बिदिनो जोंनि आसामनि मानसिफ्रा आलाय सिलाय गोजानाव खामानि मावनो थाङो बेफोरबायदिनो आलाय सिलाय थैहैयो माब्लाबा बबेबा सोरजोंबा बुथार जायो माब्लाबा अबावबा थांनानै माबा जाहैयो बिराद अन्थाव बाथाव नङा होमबा दाथ' खामायनो होननानै थांबाय दा हनै जिउसो गोमाहैनांबाय मा होननानै बुंबावगोन बे साराफोर उन्दै अन्थावसोमोन दा नोंथांमोनहा सोरबाफोर बे भिडिअखौ नुवाखैबा नायनानै लाबानो जाबाय एसे शेयार खालामनोसै आङो सिबायफोर न'खरनि बिमाफोर ना मा जाखो ना हिनजावफोरसो दंमोन जा गाबदों आरोखि ओमफ्राय मिसिंसोना बिसोरो ओमफ्राय भाषाखौथ' बुजिया जाहैबाय जोंबो दा नोंथांमोननो एसे शेयार खालामना होलाबायसै आङो बे भिडिअखौ बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय नैबे बिथांमोनहानो खथास रुम मोनसेयावनो 3बो थैनानै थाबाय नाय मा रोखोमै उन्दुनानै थैनानै थाखो खम जारला मा जामारदों बिबा जाथायाबा কৰ্মসূত্ৰে বহিৰাজ্যলৈ যোৱা 4জন অসমৰ যুৱকে এটা বন্ধ কোঠাৰ ভিতৰত মৃত্যুক সাৱটি ল'লে আৰু তাৰ পাছতে এই সমগ্ৰ ঘটনা উচিত তদন্ত বিচাৰি পৰিয়ালবৰ্গই আহ্বান কৰিছিল আৰু আজি ধনঞ্জয় টাইডৰ মৃতদেহ স্বগৃহলৈ অনা হৈছে আৰু বৰ্তমান সময়ত কোকাকোল পৰিৱেশ এই ধনঞ্জয় টাইডৰ বাসগৃহত সকলো শোকত ভাগি পৰিছে আৰু অঞ্চলবাসী ওলাই আহিছে আৰু এই মৃত্যু আচলতে কিয় হ'ল বা কেনেদৰে এই মৃত্যু 4জন যুৱকে মৃত্যুক আঁকোৱালি ল'লে সেই ৰহস্যৰ বিষয়ে পৰিয়ালবৰ্গে বৰ্তমানো জনা নাই বা কাৰণ সম্পৰ্কে বৰ্তমানো জানিব পৰা নাই আৰু মই পৰিৱেশটো দেখুৱাইছোঁ ইয়াৰ লগতে মন্তব্য ল'বলৈ চেষ্টা কৰিম যিহেতু পৰিয়ালবৰ্গ আছে সমান্তৰালভাৱে ধনঞ্জয় টাইডৰ ঘৰখনৰ বৰ্তমান সময়ত এয়া অঞ্চলবাসী আহি উপস্থিত হৈছেহি বিভিন্ন স্থানৰ লোক আহি উপস্থিত হৈছেহি কাৰণ नुबायना सनाफोर बेसेबां बे साराफोर न'खरनि मानसिया बेसेबां हब्रा गाबदों अननो ओंखारलायफादों आरोखि आंबो माने गाबनो ओंखारफानाय मोनलायलायदों बिराद दुखु नांथाव आरोखि बयबो बिमा बिफाफ्रा मोनसे मिजिं लानानै फिसाफोरखौ खाङो दा फिसाफ्रा नै बोजों दाबसे खामानि मावहैयो उन्दैयावनो थांनाय बिसोरथ' बैसोआबो बारा जाथ्राखैमोन फरायनाय टाइमफोर बायदिसोमोन बेफोरबायदिनो खायसेया फरायनो बानानै बेबायदिनो थाङो आरो खायसेना न'खराव उसुबिदानि थाखाय थाइसे थाइनै खामायहैनो होननानै थाङो गोजानाव दा बेफोरबायदि जायोबा बिराद दुखु मोनो आरोखि आरो बेजों लोगोसेनो मोनसे भिडिअ शेयार खालामबावनोसै सोनाफोर दाखालि एसे गोबाव जाबाय आरोखि ससियेल मिडियायावनो जि होजोंमोन न'खरसेनिनो 2 बिहामजोआ फिसायखौ गारनानै खारदों होननाय बिथांमोनखौबो बेंगलर एस'सिएशननि मानसिफ्रा हमनानै मोनबाय आरोखि
आरो ओमफ्राय बिसोरजों लोगोसे सानै सेंग्राफोरबो हमजाफादों बे सेंग्राफोरा माने चिरां डिस्ट्रिक्टनि होन्दों ओमफ्राय बै बिजावजालि सानैयाथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखासो दा बे भिडिअखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैनि बे बेलासि समाव बयनिसिमबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन मोननैबो आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय थांनाय जानुवारि दाननि 16 खालार खालि उदालगुरि जिल्लानिफ्राय नख'रसेनिफ्रायनो सानै बिजावजालि गोमानाय बे खौराङा जोंनियाव बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन बे मोननै आफादनाव फैदोंमोन दा बे फैनायनि असिलायै नख'रा जोंखौ बिथोन होनाय बायदियै दिनै जोङो फेब्रुवारि दाननि 1 अक्ट' खालि बिथांमोना नख'रसेनिफ्रायनो सानैबो बिजावजालि गोमादोंमोन बिथांमोनखौ जोङो तामिलनाडु रायजोनि त्रिपुर होननाय हालामनिफ्राय बोखांनानै लाबोनाय जाबाय लाबोनानै बिथांमोनजों लोगोआव जों आरो सानै हौवासा लोगो मोनफानाय जादों बिथांमोना चिरां जिल्लानि होननानै जों मिथिनो मोनदों दा हौवासा सानैखौबो जोङो लाबोबाय दा बिथांमोननि नख'रनि खावलायनाय बायदियै जोङो जाय गोमानाय बिथांमोनखौ बोखांनानै लाबोदों बेखौ जों दिनै नख'रनो गथायफिनसिगोन दा नख'रनो गथायनायाव जोंहा माखासे माबा लिरना लाखिनाय जायो बे लिरनायखौ जों बिथांमोननि आखाइनिफ्राय गावसोरो माने गावसोरनि दायथ' लानानै लांगोन होननानै जोंनो लिरनायखौ गथायनानै होलांगोन जों बेखौ आजावना लानाय जासिगोन बेखिनियाव आं बेखिनिखौनो बुंबाय आरो नासनाफोर भिडिअखौथ' बिथांमोनहा बेसे बैसोनिमोन उन्दै बिजावजालि सानैबो बारा बैसोबो नंखाया आरो बै सेंग्राफ्राबो उन्दै उन्दैखासो मा गोसोजों बेबायदि बिजावजालि सानैजों मिलायलायनानैबा फिसायखौ गारनानै खारखो सारा दाखालि बे ससियेल मिडियायावनो बिखुनजोआ बिराद फैफिननांगौ होननानै खुथार बुंदोंमोन फैयाखैमोन दा हमजानानैसो दा थांनांसै बिसोरो ओमफ्राय नङाबाथ' थांनायानो नङामोन बिसोरो खम जारला मा गोसोजों बेफोरबायदि खारो बुजिनोनो मोनला आङो बेबायदिनो उन्दैयाव हाबा जाबाय बुजियाबो मायाबो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनो खोमा बिसोरो हाबा जानायखौनो उन्दै खांनायफोरखौनो बहा थाखोमानानै गनो दे आजिखालि जोंना बेंगलर एस'सिएशनाबो नोगोद गोरा जाखाबाय स्ट्रं जाखाबाय थिगानो जादों जोंना बेंगलर एस'सिएशना रावखौबो हगारखाया दा आरो दंबावोसोनो माखासे मानसिफोर वार्निं होनानै दोनखाबाय बिथांमोनखौबो हमनो थांगासिनो बिथांमोनहा कयेक दिननि गेजेरावनो हमजालायगोन आरोबाव बिदिब्ला एसेनोसै सनाफोर दिनै बेखिनिखौनो शेयार खालामबाय आङो नोंथांमोननो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सनाफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय